दुखु गोनां जिउहा रावबो लोगो गैया बेखौ आं दि मिथिबाय। खैफोद गोनां जिउजों रावबो साफि फैया बेखौ आंबो मिथिबाय। सोर सोंगोन आंनि दुखुनि खोथा, सोर खोनासंगोन आंनि बे खैफोदनि समाव। आयै, नों आंखौ गारनानै मानो थांखो? नै आं नोंखौ जोबोद गोसोखांबाय थायो आयै। आयै, आं नोंनि महरखौबो नुवाखिसै, नों आंखौ उन्दैयावनो नागारलांबाय। जायफोरहा उन्दैयावनो बिमा गैजाया बेसो मिथिगौ बेसेबां दुखु जायो। नै जेराव आं मोननाङै बरादखौ मोननांबाय। नै नोंसोर खबर गैया दबर गैया माबोरै खावब्ला नुजाफैलायखोब्रा? औ, जों फैनोनो गोसो गैयामोन, नोंखौ लोगो हमनो आरो नोंजों फंनैसो खोथा सावरायनो होननानै फैनाय जादों। आंजोंलाय मा खोथा सावरायनांगौ दं? दं बिक्रम, नोंजोंनो खोथा सावरायनो दं। देलाय बुंनायसाय मा खोथा बि? नों खोनायाखै नामा बिक्रम? माथो गाबोन समायनाखौ सोरबा साख्रि आवला सेंग्रा नायनो फैगोननो। खबर आङो हराखै मिथियाखैथ' आरो माथो समायनाया आंनो जेबो नों खबरबो हराखै। थगायजासिगोन समायनाजों। नङा, बेयो माब्लाबाबो जानो हानाय नङा। नोंसोरनोलाय सोर खोन्थानाय समायनाखौ जे नायनो फैगोन होननानै? नै जों दहाय फुङाव समायनानि बिफाखौ बाजाराव थांनाय समाव लोगो मोन्दोंमोन। बेवहायनो बुंदों जोंनो समायनाखौ गाबोन आलासि गोदान नायनो फैगोन होननानै। जोंलाय सानदोंमोन समायनाया नोंनो बे बाथ्राखौ खोन्थाखाबाय होननानै, नाथाय दा नोंनोथ' खोन्थायाखै, जों मिथिबाय। दानाबा मा जाबावनांगौ जाखो दे? दानाबा आं मा खालामनांगौ जाखो दे? नों दायोहाय समायनाखौ लोगो हमनानै सोंब्लानो जाबाय बे बाथ्राया थार नंगौना नङा, होनब्लानो मिथिगोन। दा आं समायनाखौ अबाव लोगो मोननांगौ जाखो दे? नों दायोहाय 4 बाजियाव बै फोथाराव नेनानै थाहैथां। आं दायो समायनाखौ लोगो हमनानै नोंखौ लोगो हमनो फैदों होननानै खोन्थागोन। आं मा खालामबा मा जागोन जेबो सानस'नोनो हालिया। जेथिंबो माथो दुखुल'सो। उन्दैनिफ्रायनो बिमा गोमाजानाय आरो दुखुनि सायाव आरो मोनसे दुखुआ आंनि गोरबोआव साग्लोबफैबाय थायो। थारैनो आं बे संसारखौ नागारनानै बै संसाराव थांनायानो मोजां जासिगोन नामा बेखौसो सानगासिनो आङो। बिक्रम, नोंनि साननाया गोरोन्थि। बे बुहुमाव मानसिया थैनो थाखायल' जोनोम जायाखै। नोंहा फोथायनाय दंब्ला, नोंहा नाजानाय दंब्ला, नोंहा खाफालाव दंब्ला आरोलाय माथो। खाफालानो आंना मोनदासो। सम जायैयावनो नों मानो बेफोरबायदि खोथाखौ सानदों बिक्रम? नोंहाथ' दा सम दङना, नों समायनाखौ लोगो हमनानै सोंब्लानो जाबाय। हारे बिक्रम, नों मानो गोसोखौ लोरबां खालामदों? नोंहा गोबां सम दं। नों समायनाखौ खनसेथ' लोगो हम आरो सों। आं समायनाखौ लोगो हमनांगौनि जेबो गोनांथि गैला। मानोना नोंसोरखौखि बिनि बिफाया नंखाय बुंगोन? बिनि बिफाया माब्लाबाबो नंखाय बुङा। आरो आंखौ समायनाया बुंदोंमोन आंखौ आइ आफाया गुबुननो हरनो नागिरबाय थायो होननानै। नै दिनै नोंसोरनि खोथानिफ्राय आं खोनाबावबाय थारैनो समायनाया गुबुनजों जुलि जामारसिगोन, गुबुना नायनो फैसिगोन। बे समायनायाबो नोंसोर सानैनि मोजां मोननायखौ एसेबो बुंथिना लानो गोहो फैयासै आरो न'आव। आं बिनि खोथा सानबाय थानानै जेबो मोननाय नंला। मानोना बियो आंखौ नागारनानै थांसिगोन आरो बियो गावनि बिमा बिफानि खोथा बाथ्राखौ माब्लाबाबो सोलायनो हाया। थेवबो बिक्रम, बिखौ खनसे लोगो हमनानै खनसे सोंनाय नायब्लानोथ' जायोना। बेहाबो नोंनि फारसे अननाय दं जानो हागौ आरो बियो बै हौवाखौ फसायाबोथ' जानो हागौ ना। बे समायनायाखि साख्रि गोनां हौवाखौ गारनो हागोन? आरो बिनि बिमा बिफाया आं बायदि निखावरिनो हरखानाय नङामोन खोमा। आं बेखौ आगोलनिफ्रायनो सानखाबाय थायोमोन। दे बिक्रम, आं दायोहाय समायनाखौ लोगो हमनो खोन्थागोन। नों दायो थांब्लानो जाबाय। आरो नों गोसोआव लाखादि बियो नोंखौ दायोहाय लोगो हमनो फैयाब्ला बियो नोंखौ नागारखाबाय होननानै। औ दे, आं दायो खनसे ट्राइ खालामनांसिगोन नोंसोरनि बुंनाय लेखायै। औ बिक्रम, दायोहाय लोगो हम। मालाबा समाव ना गोरानाबो खाफालाव दङब्ला बिदै दैयोनो। औ दे जासिगोन, आं दायोहाय खनसे लोगो हमसिगोन। नाथाय बे खोथाखौ माब्लाबाबो आंनि आफानो दा खोन्था। मानोना आफाया जोबोद दुखुआव थायो आरो आंखौ खुसियाव दोननो गोबां नाजायो।